15 खन्थाइखौ लिरदों बिथां रैदों बर'। 15 खन्थाइ। जों लेखा दिहुननोब्ला लिरगिरिफोर नङाब्ला बिजाब महर मोना माथो, बे खोथाया अराय सैथो। बेखायनो रेबगिरिफोरखौ मान होनो खावलायबाय नोंखौ। नोंबो आंबोथ' लिरगिरि जानांगोन जों सानथौआरि। मुङा जेरै नोंनि अनग्रा, नों गामियारि बानजायग्रा। जिउ राहायानो जाहैबाय गोजोन लाबोना होफैनाय। जादोंबोला नों लिरगिरि जानांगोन नों अनसायगिरि। सोलोंथाइ सोदोबा जाबाय फरायसाफोरनि जौगानाय। सोरखौबा अननाय नेवसिनाय सुबुं जिउआव थागोन अराय। दिनैनि बर' लाइमोनफोर खन्थाइ रेबनो गोसो होसार। जौगानाय सोदोबा जाबाय दावगानाय आरो दावखोनाय। नोंनि खोथा थाइलाय बारलाय अराय बुङो नंखाय बाखाय। गालाया फरायला बिजाब इन्टारनेट फेसबुकजों मुखुब। सोदोबखौ मोजां साजायना खन्थाइखौ रेबनो नांगौ रिना। खिरमे खिरमे खोन्था जौमोन गालारामनि जिउनि बिथुन।